NWNGTAMWNHA जिथुननिफ्राय सुरु लानानै नै बिथाङा दा एसे रिल्स भिडिअ बानायदों नामाथाय नों मा जागोन आं जुदि जागोन हेलो गुड इभिनिं लोगोफोर दिनै जोङो गसाइगाव बाजाराव बेरायहैनो नागिरदों नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा नायलांबाय थाबानो जाबाय दा देखायलांगा थांसै लामा लामानो दा मा खालामो नायदो आयु दासो सफैदों नै 1 घन्टासो जाबाय नेनाया एथ' गोबाव खालामो फैनाया आयु एक्टरफोर बायदि देलायनानै फैजोबबाय मा बिथांमोना बाजाराव थांगासिनो दं मा नांगौ जाखो बिसोरनो आंनोथ' जेबो नांखाया थांगासिनो दं सरकार जोबनायनि पार्टिनोलै आदा बबेन जाहोगोन ओमफ्राय आदा जिथुनाबो जाहोगोन आरो ना बिथांनि इउटिउब चेनेलाव दिनैहाय नुजाफैदों नैबे बिथाङा ओंखायनो दा एसे रायलायनो लुबैनानै रायलायदों आरो ना नै जों ज' थांगासिनो दं साबा गाज्रि साबा साथाम दं नैबाव सानै दं बिराद मोजां लकेसनफ्रा नै फट' स्टार खालामदों मालाय डिएसएलआर दंलै बिसिनाव साला लाबोलै बहा डिएसएलआर बेलदो ada solo बे ब्रह्म मन्दिराव एसे फट' खेबलांसै नैबे बिथाङा बिराद मोजां मोनो फट' खेबजानो बेनि थाखायनो ब्रह्म मन्दिराव दसे फट' खेबनानै बाजाराव ब्लग दा जिथुननिफ्राय सुरु लानानै नै बिथाङा दा एसे रिल्स भिडिअ बानायदों नामाथाय Oh my god! Wow! बिराद मोजां लकेसन भिउ मा होनबावनोलै आयै इमान दुनिया लागेसेना नै दा हट बिल्डिंफ्रा सारि बिराद मोजां बेफोर लकेसना हिट नुखायो आरोखि ना गसाइगाव ब्रह्म मन्दिर मजा मोनखायोना बिराद मोजां जायगाया मालाबा डिएसएलआर लानानै फैनांगौ मानसिफोरनि भारा लानानै जोंनावथ' गैया जाहैबायना बेरायनायाव खेबाबा दाम गोसानि महरजों खेबाबा बिथांमोना फट' खेबजागासिनो मोजां खेब मोजाङै दावराय फैगासिनो दावराय मासे लाखिलै दावराय मानसिखौ खेबगोन नामा बियो आयौ दावरायजों खेबजानो लुबैजोब्बाय मानसिफ्रा दावरायजों खेबदों फट'आ
Ang dapat lakukan dia guna ni konsuler. दखानदारा खालामगासिनो नामा? Bisnai deh, ani nungkiabu. Aku tunggu nak kaya. Tunggu lama sinai aja. मा जानो नागिरदों? Ang porta jangan porta. Porta. Sama halang laut dia berbeza. साहाल' ल' नों मा जागोन? Ang judi jangan. Oh my god! Wow! Yes, nung baca yo. Aku jangan sulit. गोगोम गोथाव जाहैबायना साहाया Sahalah nanti. सेल्फी बर' पर'थाया माबायदि देखायलाय ya मोनबाय नै आंहाबो जानि र' मैगं लांनोसै लजिं थाग्रा मानसि सानफ्रामबो मैगं लांफैयाबा malan mungkin hah pasti mojangai फुसका जासे फुसका फुसका जाग्राया नै सासे नै फुसका जाग्राया जालदेव जाल होनदो फुसका फुसका Ombre beku jawab mana ini? Beku jawab mana ini? Ayo, langsung aja boleh. Harus nanti. Gua barang tuh.